आयौ नोंथां माथो खालामबावनोब्रा नै माथो कालिचरननि फावा माथो आलिखौनो खोनोनो होआ माथो जों सानैखौसो जावख्लाबलायनो ओंखारबायलै बियो खदाल लानानै बेखौनो सानदोंलै नोंथां माथो खालामबावनोलै हाजिरा फैनायाबो इसिबां दिगदारना र'लै सानराजायानो फैग्रोथारथोंसै बिगुरफोर आलिखौ खोराय खोराय नोंसो साला आंनि हाथिं बांसिन खोब्रेहरो ना नोंसोरो हो आंनि हाया सानसे एसे खम जागासिनो आं थांनाय बोसोरावबो आं नोंसोरखौ होनखाथारदोंमोन दै मिथिबायना सानराजाखौबो होनखाथारदोंमोन आलिखौ मोजाङैनो खो होननानै नाथाय आलिखौनो मोजाङैनो खोआ एबार जाय खोयो बेखौनो जावख्लाबजोबनानै हरगोन आङो आया आदैमोन आलि खोनो थिनहरनाया नोंसोरखौ हाजिरा थिनहरनाया माखौ उल'ल' नायबाय थाखोब्रा नोंस्रालाय बिदिजोंलाय बोरै जानांगौब्रा आदैमोन माथो मारै जाखो माथो दोंसेबो खोआखै आलिखौनो ओरै सानराजा माथो खालामनो सानगासिनो जों सानैया मोनथिबायना हनै माबा आलिखौनो खोनोनो होआ दावराव खालामगासिनो माबा फाग्लाया हनै जोंखौ आलि खोबानो माबा खदालजों जावख्लाबोनो बेनिनो दावराव खालामगासिनो कालिचरन फाग्लाया मा जाबावगोन बे फाग्लाजों कालिचरन बिगुर मा आलि खोनो होआलै मा आलि खोनो होआ आलियाथ' जोंहानिसोना हायाथ' जोंहानिसो मानो खोनो होआ देलाय माबायदि खोयो नायथारनां देलाय देलाय माबायदि खोयो नायथारनो आङो थांनाय बोसोरावबो जोंनि आलिखौ जोंनिथिं बांद्राय खोहरनानै जोंनि हाखौ सेस खालामबाय नोंसोरो मिथिबायना आधा बिगा नोंसोरो खोब्रेनानै बांद्राय माबानानै आंनि हाखौ खम खालामबायलै मिथिबायना नों बुङै सानदों नामा हो थांनाय बोसोरावबो बुंखाथारदोंमोन आङो आलिखौ मोजाङै खो होननानै बांद्राय खोब्रेहरनानै सेस आंनि हाखौसो खम खालामजोब्बाय नोङो मा खर' होनदों एसे एनैयानो आलि खोनायावलाय थांखागोन ना बेवहाय माने इसिबां उल्था फुल्था होननायनि खोथा दङ हो मानो इसिबां उल्था फुल्था होननायनि खोथा दङ नोंखौनो थाव साव गोनांथि बुस्थु राखाजोंनो मा आंखौसो सोबा नों खोनाबावदों आंनि हायावनो आंनि आलियावनो गसंनानै बेवहाय दादागिरि देखायदों नोङो हो नैबे खदालखौ नुदों खदालजों जावख्लाबनानै समान खालामबाय आं मोखांखौ मिथिबायना बांद्राय दादागिरिया सलियालै बेवहाय खदाला नोंनावल' दङ हो खदाला आंनावबो दङ नैबे खदालखौ नुदों नैबे खदालजों देख्लाबजोबगोन आं मिथिबायना आलिखौ खोनो होआबाथाय नोंखौ ओइ सानराजा जाबाय बे अख्रा जाफानो हायालै आदै नों सिरि थाथ'लाय बेजों आं बोसोरफ्रोमबो नांलायै खर'आनो गुदुं जाजोबनानै थायो आंना बेखौ देग्लायबाखौलाय बेखौ देग्थाबथारनानैसो आङो प्रब्लेमखौनो सल्भ खालामजोबनानै लागोन आङो बोसोर जानांगोन आं प्रब्लेमखौनो खनबेसे नांलायबाय थानो सानफ्रामबो बोसोरफ्रोमबो दैज्लां मेसें नांलायबाय थानाय जायो बे आलि दोंसेनि थाखायनो ओंखायनो दिनै हिसाब खालामजोबखाथारनांगौ र' ओइ सानराजा बिदि नङालै बिदि नङा बिहरलाय नों थैना आं थैयो नायथारनि थांगोना थाङा नोङो बिनिफ्राय हो थांगोना थाङा आंनि हाजिरा लानायखौ धंस' खालामजोबनो नागिरदोंना नोङो थांगोना थाङा नोंखौ देथांसै आं देमारखासै नामाब्रा हा नोंलाय मा देमारनोल' देखाथारसैयानो देफ्लांनानै मेलेमखौनो बारफ्लंहोजोबलाय आं साला बोसोरफ्रोमबो बेफोरबायदि दिगदार खालामबाय थाग्रा नोङो आलि खोनायाव नोंखौ एबारबावलाय गायथेनानैसो गारगोनलै आङो मिथिबायना र' गायथेनानैसो गारगोन आं माइखौ आंखौ देनो नागिरलायदोंना गावबुरानि केस होगोन आं नोंखौ केस होगोन आं र' होयोब्लाथ' मोजांसो जाखाथारगोन मिथिबायना एबारनिफ्राय जाहाथे मोनफ्रोमबो जेरावबो खामानि मावनायाव दिगदार होआ नोङो ओइ सानराजा जाबाय बे फाग्लाजों फाग्ला जाफानो हायो नामा आयु मालाय इसिबां गिदिर न' लुखो माथो थालखौनो मोनस्लाबलायासै नाङो खर'आ आंना बोरैबा जानानै थानाय टाइमावसो बिसोरो बेफोरबायदि न' लुबाय आरो आयु बिबायारिसो फैदों माथो जोंहानि न'आवलाय आयु गिदिर न'खौनो नुजामाराहाय दाना जेब्लानिफ्राय जोंहा न'खौ गिदिर नुदों मोजां नुदों बिबायारि फैनायानो जोबनो थांला माथो माथो खालामबावनांगौ जाखोसो सानबायहाय आङो आयै हजों फैसाय नै बिबायारि फैदों न' सिङाव आंनि
आयै बेखौनो सानदों आङो स' बेखौ हुवादेबार आयै जोंथ' बेनो थाइबा थाखाखौनो सानदोंमोन ना दायो बेखौबो जोङो केन्सेल खालामनांगौ मिथिबायना मानो होनोब्ला बे बिबायारिया जोंजों बिराद गाज्रि रोखोमै आखुथाय खालामफैदों ना जोंनि सायाव ओंखायनो दायो जोङो थाइबा थाखाखौबो बेनो हरनो हानाय नङा आयै औ फिसा नों थिगखौनो सानदों आयै नों मानो दासिमबो सोलायलांनो रोङा नोङो नों मानो दासिमबो सोलायलांनो रोङा आंलाय सानदोंमोन समजों लोगोसे नोङो सोलायलांगोन होननानै नाथाय मानो दासिमबो सोलायलांनो रोंलां नोङो मा नों सासे बिबायारि जानानै जों गोजौ थाखोनि मानसिजों बेफोरबायदि थरखा थरखि खालामनो फैनाया नोंना साबजायासै आयै नोंलाय मानो साबजानाय साबजायैखौ बुजायबाय थादों बे गाहाय थाखोनि मानसिफ्रा बेफोरबायदिनो खाना साननायफ्रानो एखे बे मोनसे लेभेलनिनो आरो बिसोरखौ बुजायनोबो हाखायाना नोङो गाहाय थाखोनि मानसिफोरखौ बेखौलाय मानो बुजायबाय थादों नोंलाय बुजायबाय थानानै नोंनासो खर'आ गरम जागोन आयै दरखार गोलैथाराखै आयु फिसा नंगौथ' नों थार खोथाखौनो सानदों आयै आं मोनसे खोथासो नोंनाव सोंनो फैदोंमोन मिथिबायना नोंसोरथ' आंखौ माब्लाबाबो गनायनानै लानो हाखानायाथ' नंखाया जाबायदि नुखाबाय नाथाय आंनो मोनसे खोथाल' खोन्थाहरलाय नोङो जोंसारा माहाय दङ मा सासे बिबायारि जानानै आंनि न'खराव फैनानै आंनि फिसानि खबर लाफैनो सोर नोंलाय हा ओंखारलां नों बायदि सासे बिबायारिनि थाखाय आंनि न'आव जायगा गैया आरो आंनि न'आव माब्लाबाबो आगान दाहोफै मिथिबायना नंमारगौ गाहाय थाखोनि मानसिफ्रा माब्लाबाबो गोजौ थाखोनि जामारनो हामारथारा बे एखे लेभेलावनो थाबाय थायो बिसोरो आयु बिबायारि दा नोङो थाइबा थाखाखौ लांनो लुगैथारदों लांनो लुगैदोंबा र' आङो लायनानै फैनि नोंना बाराद्राय जाबाय नामा मार्टिना आयु नैबे मार्टिनाखौसो बाराद्राय जानाय नुदों आरो नोङो हो नोंनासो बाराद्राय जादों मिथिबाय बिबायारि नोङो साला मालायनि न'आव फैलायलायनानै बेफोरबायदि नांलायलायफैनाय नोंना मोजां जादों जोंखायसो नोंखौ आराम हगारबाय गुबुनफोरबाथ' नोंखौ खालायाव हरनासो बाहेरायाव गारहरगौमोन मिथिबायना बिबायारि ओंखायनो नोङो जोंखौ साबायखरसो जासिबावनांगौ आंनाव सासे गाहाय थाखोनि मानसि जालायलायनानै आंखौ खुदै मुजद लायदोंना बियो र' बेखौ खानाय बोसाबैनोसो खाथारनांगौ र' माब्रै थाखोलै माब्रै जादों थाखो बेफोरबायदिजों मारै जानांगौ जाखो बेफोरबायदिजों मारै जानांगौ एडमिसनानो देग्लाय बिराद खम लाफैदों माथो नोंसोर माथो फोरोंनायानो जाला ग्रेडफ्रानो माथो गाहायनिफ्राय गाहायसो थांगासिनो बेफोरबायदिनि थाखायनो जालायलांला स्कुलफ्रासो बायहां बायहां जानानै दङ माथो माबायदि फोरोंगासिनो नोंसोर माबायदि फोरोंगासिनो हो स्टुडेन्टफ्रानो माथो मार्कखौनो लाखिनो हाला बेफोरबायदिनो मारै जाबाय थानांगौ बेफोरबायदिनो मारै जाबाय थानांगौ मिनार सोनायखौनो सोनानै लायाखै नामा नोंसोर सानैबो हो नोंसोरनि फोरोंनायानो जाखाया ओंखायनो स्टुडेन्टफ्रा हाला आंनिया माथो सिगांनि मास्टारफ्रालाय मोजां मोजां फोरोङोमोन नोंसोरखौ गोदान लानानैनो बेफोरबायदि जालांजोब्बाय ना पेरेन्टस मिटिंखौनो नैबे मानिखौ दोनथ'नांसिगोन बायदिसो मोनबाय आङो बिसोरनि थाखायनो मा फिननो होबावनो आङो मानसिफोरा पेरेन्टसफ्रा बेफोरबायदि मानो जोंनि फिसाफ्रा मार्कखौ खमखौ मोनदों होमबा आयु जोंखौसो सादोखौ रायनो थांबाय नै रुदुमै मा खालामनांगौ दे बे अनफुं लासाखौ आंथ' बिराद रागासो जोंनो ओंखारबायहाय माबा मोनसे जायोबानो खालि जोंखौल' रायथारोहाय बियो बारानिफ्राय बाराद्राय जाथारबाय बेना एखेबारे बेफोरबायदिजों मारै जानांगौ जाखो रागाजोंबो गिनो रिजाल्ट होनानै थांगारखायोहाय आं बारखौ है फुजा बेनि रायनायखौनो माबा मोनसे टेनसन खालामो नामा बेना रुटिनसो खाना जेबो टेनसन खालामथारनाङाहाय नोङो मिथिबायना खोमा फारसेजों खोनासंनानै खोमा फारसेजों स्रां हगारहरबानो जाबायना मानोलाय बेनि रायनायखौलाय मानो खोनासंबाय थानांगौ है थौदोहाय दा क्लास लायाबा आरो फैनानै खनसे थाखोसे आरो सिरिसे रायफैलायनांगौन बियो आरोबाव औ नङाथाय माथो थौदो क्लासखौनो लाहैनांसै नङाबा दा फैनानै आरो बेफोरबायदि रायलायनाय नुबाय थाबा मा गेदारिं मिथिं खुंदों होननानैसो दावराव जाफैलायगोन बियो मानसियासो रानथों हय रागायानो माथो बानलु बोथोरनिसो जालांबाय माथो जोंना अनफुन सारनिया अहायनि बाला मानसियानो रानथेंथेंनो ओमफ्राय बानलु बोथोरसो जालांबाय एफाबाय गोसाथारहाय सयथिबो